नमस्कार खुलुमबाय अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमनोबो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दासान्दि जों नुगासिनो दं प्रेस मिडियायाव रायजो राजाफ्रा सावरायदों जोंनि बिटिसि हालामनि मोननै पलिटिकेल हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे जानो लुबैदों। लोगोसे प्रेस मिडियायाव जोंनि माखासे गोबां दैदेनगिरिफ्राबो बिबुंथि लाखिदों। दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि बिथाङा मोजां कमेन्ट होलांदों। लोगोसे बिक्रम दैमारि बिथाङाबो मोजां कमेन्ट होलांदों। जोंनि बर' हारिनि पलिटिक्स हान्जा मोननैबो पार्टिया खौसे जानांगौ। लोगोसे फैला जे बरगयारि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथाङाबो बुंलांदों। लोगोसे कास्तम बसुमतारी बिपिएफनि लाइमोन गावखंनि दैदेनगिरि बिथाङाबो मोजां कमेन्ट होलांदों। गावजों गाव अनलायनानै 20टा समस्तिखौ राननानै इलेक्सन गेलेनायनि खोथा होनदों। बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा रायजो राजाफ्रा नुदों दाखालि जोंनि आसाम हादरनि CM मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों, जोंनि बिटिसिआव बिजेपिआ हारसिङै गेलेगोन फैगौ 2025 EMनि इलेक्सनाव। दा बिजेपिआ फैनानै हारसिङै जुदि देरहायोब्ला, नेशनेल पार्टिया जुदि जोंनि बिटिसिखौ सालायोब्ला, जोंनि ट्राइबेल बा बर' माहारिनि गांनाय उखैनाय जोंनि सिन्थाधारा बिसोरजों मिलायनाय नङा। बेनिखायनो जोंनि मोननै रिजनेल पार्टिया खौसे जानांगौ। ओरैनो खुगाजों खुगा सावरायलायनायल' जाया। जोंनि माखासे दैदेनगिरियाल' बुंदों, जों रायजो राजाफ्रा बुंदों। नाथायब्ला जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो मानगोनां बिटिसिनि CM इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय दासिमबो जों खोनानो मोनाखै। आसा खालामगोन बिथांमोना जोंनि रायजो राजानि लुबैनाय, माखासे दैदेनगिरिफोरनि लुबैनाय बिथांमोना सावरायनानै मोजां थिरांथा लायो आरो जोंनि इयुन जोलैखौ मोजाङै दैदेनलाङो। जों नुदों दासान्दि जोंनि बिजेपि गभर्नमेन्टआ आसामाव मा खालामगासिनो दं। धेमाजि लखिमपुराव ट्राइबेल बेल्ट ब्लक मोननै सिफायबाय अरजालामोन। जोंनि बेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बाहाय माखासे हारिफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रटेक्टेड क्लास खालामबाय। अब्ला बिसोरो जोंनि प्रटेक्टेड क्लासाव हा हु मोनोब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मा भेलु थागोन? जोंनि गासिबो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ सिफायनाय बायदि जाबाय नङासै? लोगोसे आरोबाव हाइकर्टनिफ्राय एभिक्सन खालामनो अर्डार फैदों, बेखौबो एभिक्सन खालामाखिसै। बेनि मेन जाहोनानो जाबाय जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रा नन प्रटेक्टेड क्लासनि भट नांगौ, जुदि बिसोरखौ होखारो भट मोननाय नङा, बिनि थाखाय खालामाखै। लोगोसे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नन प्रटेक्टेड क्लासनो माखासे हा पाट्टा होनाय जादों, बेथ' जोबोद गाज्रि खोथा। आं सानदों बिथांमोना माखासे भटनि थाखाय बिसोरनो हा पाट्टा होदों। दा मोनसे खोथाखौ गोसोखांनाया मोजां, जों बर'फ्रा मानो रायजो बियामोन? सिगाङाव बिटिसिआ उदिसल बिदों ट्राइबेलफोरनि थाखाय। दा जोंनि बर'फ्रा बड'लेण्ड बिदों। मानो? जोंनि जायगायाव गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय, हाखौ आवग्रिनानै लाजोब्बाय। जोंनि बर'फ्रा खारखो हाग्रायाव हाबहैजोब्बाय।
जोंनि भाषा कालसार गोमालांजोबसिगोन। बेनिखायनो जोङो रायजो नांगौ होननानै जोङो रायजो बिदोंमोन। दा BSC BTC BTR मोनबाय। दा दानि जोंनि दैदेनगिरिया सोर? एबसुनि लिडारफोर, BLTनि लिडारफोर, NDPनि लिडारफोर, नङा होमबा? एफाबां खस्थ' खालामनानै जुजिनानै 5,000 10,000 सुबुं थैबाय, जिनाहारि जाबाय, आथिं आखाइ बायनांलाय। दा जों हा हुनि थाखायनो एफा आन्दलन खालामदोंमोन। होमबा जों एफाग्राब मोजां हाइकर्टनिफ्राय अर्डार होसेयावबो मानो इभिकसन खालामाखै? बेफोर बिराद दुखुनांथाव। दा गुबुन नन प्रटेक्टेड क्लासआ बांजोबोब्ला मा जागोन? गासिबो जों बड'लेण्ड मोनबाबोथ' जों सालायनो हानाय नंला, बिसोरनो सालायसिगोन। बिदिबा माबोरै जाबावनांगौ जाखो? बेनिखायनो जोंनि मोननै पार्टिया इपिपिएल आरो BPFआ खौसे जानांगौ। खौसे जायोब्ला गुबुन हारिफोरनि जों एफाग्राब भटनि थाखाय आथिं हमनांगौ जाया। आसा खालामगोन जोंनि मोननै पार्टिनि लिडारफ्रा बिनि सायाव मोजाङै सानगोन, इन्टेलेक्सुवेलफोरनि खोथा खोनासंगोन।